लोगोफोर नैबे भिडिअखौ नायदो आङो जेब्ला दिनै रिल स्क्रल खालामदोंमोन बियो थाबैनो फैनांहोदों। God, this guy. Who is this guy? Why is he on everything? He's here too. Now he's selling gold. Who is this guy? There he is again. He's all over the place. He sells steel. Apollo steel. Who is this guy? There he is again. This guy sells everything. Even bags of cement. There's that guy again. Doesn't this guy have like any morality? He'll sell anything. लोगोफोर बे भिडिअनिफ्राय जों मा मोनथियो? जोंनि इन्डियानि मानसिफ्राना बांसिन हर्ड मेन्टालिटी। जोंनि बर'फ्राबो बिजोंनो खारनो नाजाबाय मानोना जोङो मेजरिटीजों थाफायो नालाय बे मेजरिटीयानो बिदि थ' मेजरिटीजों जोङो थांफायो। जोंबो हर्ड मेन्टालिटी जालांबाय। बियो मा? सोरबा सासेया साक्सेसफुल जादों बेखौ जोङो इसोर बायदि मानिगोन। बियो क्रिकेटाव साक्सेसफुल जादों नाथाय जोङो बेखौनो मास्टारबो सानना लागोन। बेखौनो जोङो जोंनि धोरोमगुरुबो सानना लागोन। बेखौनो जोङो सासे डक्टरबो सानना लागोन। बेखौनो पलिटिशियान बानायगोन बेफोरबायदि। फाइनान्शियल साक्सेस ओमफ्राय मुंदांखा जानायखौसो साक्सेसफुल होनना साननाय लायो। नाथाय बेफोरबायदि साक्सेसआ मनिटारि साक्सेस ओमफ्राय बे फेम साक्सेसफोरा बेफोरो गासैखौबो गासै क्वालिटिसफोरखौबो बिसोरो बजबा। साइन्टिस्टफोर दं बिसोरो वैक्सीन बानायो मुलि बानायो ना न' सिङाव थानानै जोबोद स्टाडि खालामनाय जों साबेसेनि बिसोरनि नाम मोनथिगौ आरो बिसोरो क्ररपति नामा? मस्ट प्रबेबलि बांसिनानो बेबायदि मख'जाथाव क्ररपति नङा। नाथाय बिसोर जे बलिदान होदों दा इउट्यूब फेसबुकजोंहाय गोबां मानसिफ्रा क्ररपति जालांबाय ना जाय मानसिफ्रा फार्स्ट 2018-17 आव इउट्यूबा सोलिजेनदोंमोन ओमफ्राय जोंनि जिअ'आ फ्रि जाजेनदोंमोन बै समाव जायफोरा भिडिअ आपल'ड खालामदों ओमफ्राय बिसोरो खालामबाय थादों बिसोरो बांसिन दा क्ररपति जाजोब्बाय। रोंदारों जा एसे रोंदों बिसोरखौनो होनबाय थादों बिसोरो बै समावहाय बिसोरनो फैबाय थाबाय नालाय थ' गोबां संख्यानि गेजेरावहाय 100 एन्ड बेसेबांबा क्ररआवहाय नोङो 1 क्रर मानसि मोनलांथ' नोङो क्ररपति बेफोरबायदि क्रर जाबाय बियो। नाथाय बिनि उनावहाय गोबां मानसिफोरा मावगासिनो दङ इउट्यूबखौहाय मोजां खालामनो ना बेफोरखौथ' जों सिनायाना बेफोरबोथ' मा होनो बेफोरबोथ' साक्सेस बिसोरबोथ' साक्सेसफुल जादों खिन्थु जों बिसोरखौ सिनाया। जोङो साक्सेसफुल जानायखौ मान होनांगौ नाथाय बे इसिबाङावल' जोङो मान होनांगौ नङाब्ला मा जागोन नैबे भिडिअ होनदोंना अमिताभ बच्चनखौ जेरावबो नुयो ना बेनो सिमेन्टबो फानो बेनो माबा सनाबो फानो बेनो गारिबो फानो बेनो गासैखौबो फानजोबो। दा बियो लास्टआव मा होनदों मोनथिबाय दा बेनाव मोनसे इन्टिग्रिटि होननाय दंना गैया होनदों आरो इन्टिग्रिटि माने मोनसे गावनि मा होनो दिदोमथि आरो मा आं बेखौ मोजां मोनो बेखौ फानदों नङा जे गासैखौबो आं फानलाबायगोन गाव नामजादा नालाय गावनि नामजादाखौ बियो बेबहार खालामनानै खालि गावनो फैसा खामायनांगौल' बेफोरबायदि जानो हमगोन बैबायदि मानसिफ्रा जुदि जोङो नांगौनि बारा ना बिनि माबा होयोब्ला